बर' बिमाफोरनि मोनसे सोमोनांथाव फालांगि खालामनाया बयखौबो सोमोनांहोदों। बिखुङाव सानफ्रोमबो 50 निफ्राय 60 केजिसो गिलिर बिबांनि मैगं थाइगं लानानै फालांगि खालामदों माखासे बर' आइजोफोरा। बे नुथाया रङिया रेलवे स्टेशननि। बे नुथाया खौरां बिजोङाव गोबां फोसावजादों आरो बयखौबो सोमोनांहोनायजों लोगोसे बिखा खामहोदों। फालांगिरि बर' आइजोफोरा मिथिहोनाय बादिब्ला गावसोर दिकियाजुलिनिफ्राय गुवाहाटीसिम फाननो थाखाय लाङो। बेबादिनो थारुन, थाइगिर, कफि आरो गोबां बायदि बायदि रोखोमनि मैगं थाइगं फिथाइ सामथाइफोरखौ फाननो थाखाय लाना थाङो। बे भिडिअखौ नुनानै गोबां सुबुंफोरा बुंदों जे बर' बिमाफोरा थारैनो जोबोद खस्थ' खालाममारो। बेबायदिनो आइजोफोरा फोरमायबावो न'खरखौ नायनो आरो सामलायनो थाखाय बियो थोजासे नङा। आथिखालाव गासै मुवा बेसादनि बेसेना बारा जाबाय। फिसायनि रां आरजिनायजोंल' सोलिनो हाया। बेबायदि नुथायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया फोरमान जादों जे बर' बिमाफोरा थारैनो गावनि न'खरनि फारसे जिउ खुंनायनि सोमोन्दै गोथौयै सानमारो आरो गथ'साफोरखौ फरायनायाव नांथाबहोनो नाजायो। फै बयबो फै। जमदुवार दख'नानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'ना एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।